जोंहा सेन्ट्रेलनि निर्देश बादि मोनफ्रोमबो ब्लकआवहाय मोनथाम सेलजों लोगो लानानैहाय वर्कार मिट बेबादि खालामनाय बिथोन हरदों। थिग बेबादिनो दिनैहाय नैबे जुमदार ब्लकनि सिङाव थानाय बालागाव प्राइमारियाव दिनै नैबे वर्कार मिटखौ लानाय जादों आरो बे वर्कार मिटआवहाय मोनथाम सेल बेनो जाहैबाय जे युथ, BSU आरो वुमेन आरो जोंहा मोनथाम सेलजोंहाय लामसामैबाबो जोंहा 2000 बिनि बांसिन दङ खिन्थु 2000 जों टारगेट खालामदोंमोन। खिन्थु दिनैहाय नुनो मोनबाय 2000निबो बांसिन बहाय जोङो नुनो मोनबाय आरो रंजाथाव बाथ्राया बेनो जे दिनैहाय वर्कार मिटजों लोगोसे गोबां जोंनि BPF दोलोखौ मोजां मोननानैहाय जइन जानो थाखायबो दिनै रेडि बा साखाफारा 600निबो बांसिन दिनै बे ओनसोलनिनो दिनै रायजो राजाफोरा दिनैहाय जोंनि BPFआवहाय जइन जागोन। दा बिनिफ्राय देरसिन रंजानाय आरो मा नांगौ। दा बेयावहाय आंनियाव जेखिनि रिपर्ट फैदों बेयो जाहैबाय कंग्रेस आरो GSPबो दङ, UPPL दङ, BJP दं आरो बेबादिनो आलदा आलदा बेबादि पार्टिफोरनिफ्रायबो हयथ' निश्चय थागोन खिन्थु टटेल मुजमा 600 होननानै आंनिसिम लिस्ट फैदों। दा बिनिखायनो बिथांमोन जायफोर जइन जागोन बिथांमोनखौबो आं बे नोंथांमोननि चेनेलजोंनो आंनि गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिनायजों आं बिथांमोनखौ बजबनानै लादों आंनि बा जोंनि BPF दोलोआवहाय। फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि थाखाय नोंथांमोना बेसेबां थियारि? दा देख नोंथांमोनाबो मिडिया हिसाबैहाय निश्चय नुबाय थादों मोनफ्रोमबो समस्थियाव दिनै जोंहा सरकार गैयाबाबो जों स्ट्रंलि जोङो दिनैहाय मोनफ्रोमबो जायगायाव कर्मशाला बा जेन'बा वर्कार मिट बा रायजोफोरजोंबो जोङो बेबादिनो गेट टुगेदार बिभिन्न धरनै जोङो प्रग्रामखौ लाबाय थादों आरो मोनफ्रोमबो समस्थियावहाय रायजोफोरनि अननाय नाजावनाय जोङो मोनबोदों आरो नोंथांमोनाबो निश्चय मिथिगौ दिनैहाय जिनिसा BPFनि मिटिं होनबानो दले बले फैयो रायजोफ्रा दले बले बिना पैसायै बिना दिनैहाय जेबो मोनसे सर्त गैयालाबानो डिमान्ड गैयालाबानो BPFनि मिटिङाव दले बले फैयो। माबे मोनसे हानजाजों जुजिनाया जागोन होननानै सानो नोंथांमोना? दा जिनिसा नोंथांमोना मिथिगौ बहाय जिनिसा तिनि खनिया जानो हागौ मोनफ्रोमबो समस्थियाव। 1 नम्बर होनना बुङोबाथ' जों मिथिखागौ BPF आरो सेकेन्डआवहाय BJP होननानै एसे खोनादों खिन्थु जों बेखौ दा बर्थमान आङो बुंनो हाथ'नाय नङा खिन्थु मोनसेया जाहैबाय UPPL। दा बेनिखायनो 3 खनिया जुसा प्राय समस्थियाव जागोन खिन्थु जों बुंनो हायो दिनै जोंनि जेखिनि एक्टिभिटिस जेखिनि जोंनि खामानि मावनाय बेखौ नोजोर बोयोब्ला जोंनि BPFखौ रावबो सोमावनो हानाय क्षमता गैया। जोङो सिंगेल जोङो सरकार दाहैनो हागोन गैयाबाबो जोङो 25सो जों मोननायनि मोनसे जोंनियावहाय मोनसे अंकआ फैदों आरो जोङो मोनफ्रोमबो समस्थिनिफ्राय जेखिनि जोङो खबर लादों फिडबेक जोङो मोनदों बे हिसाबै 25आथ' आरामसे जोङो देरहाना थांगोन आरो सिंगेल जों सरकार दानो हागोन बेखौ दिनैहाय जोङो बिसास खालामो बेयो रायजोनि अननायाव। गोदानै जोनोम मोननाय APB राजखान्थि हान्जाया गसाइगाव ओनसोलावबो मैखोमै मेल मिटिं खुंफैनायखौ जों नोजोराव मोनो। थारैनो बियो BPFनाव गोहोम गोग्लैगोन नामा? नङा बेथ' नोङो BPFनाव गोहोम गोग्लैया मानोना नोंथांमोना बयबो मिथिगौ जे थांनाय जे 20नि जानुवारि 27आव जे एकर्ड जादों जों बयबो मिथिगौ बेखौ NDPजों जादों मानगोनां NDPफोरजों जादों। दा बिथांमोना दिनैहाय आलदा दिनै अल्टारनेटिभ पार्टि दानायानो जाहैबाय जे माजों एकर्ड जादोंमोन आबसु आरो NDP आरो UPPP ना बे बिथांमोनजों जादोंमोन खिन्थु दिनैहाय NDP हिसाबै जेखिनि दिनैहाय मोननांगौ बेखौ मोनाखै जायफोरा गनांगौ बियो गवाखै। दा बेनिखायनो बे अल्टारनेटिभा दिनैहाय जोनोम जादों बलेथे जोंनि दिनैहाय खहा नङा NDPआ सोरजों दङ बांसिनानो दिनैहाय नोङो UPPLजों दङ बेनिखायनो दिनैहाय UPPLआ जेबो मावाखिसै प्रमद बर' बिथाङा दिनै NDPनि इसुखौनो दिनैहाय नाथ्रोना गारबाय गावसिनि जे जिनिसा बोरैहाय नोङो बिल्डिं लुनो हायो बोरै नोङो दिनैहाय गारि घरा सालायनो हायो गावसिनि साइडजोंल' दिनै सिमां नुनानै सिन्था खालामनानै NDPनि इसुखौनो बिसोर बावगारबाय। बिसिबां जेलाव दं मा खोथा बुंदोंमोन मा बुंबोदोंमोन NDPनि थाखाय रायजोनिफोरनि थाखाय मा बुंबोदोंमोन बेखौ खुनु मामायानो गैला बिसिनाव माइनावनो बिसोरो गैला। दा बिनिखायनो दिनैहाय अफाय गैयियाव जोंनि प्रब्लेमखौ जोंनो सल्भ खालामनांसिगोन होननानै दिनै NDPफोरा बे अल्टारनेटिभखौ दिनै जन्म होनाय जादों। बेनिखायनो बे अल्टारनेटिभ दानायावहाय जोंहा BPFआ मुंबो खहा जाया
1% खहा जाया बरंसो जोंनि थाखाय मोजांसो जागोन गोजोन्थों नोंथांमोननि मिडियासिम जिहेतु बे सेन्ट्रेलनि निर्देश मथे प्रत्येक ब्लकआवनो बे इयुथ इशु माने वार्कार्स मिट बे जिनिसा सोलिबोगासिनो दं जाबोगासिनो दं दिनै बेयाव जमदुवाराव जादों आरो बाव गोबां वार्कारफ्रा जोंहा सफैजोबदों बे जमदुवार समितिनि उइलियाम नार्जारिनि आरो बहुद जाबावगौमोनदां आं दा खोनानो मोनदों जितु जोंना नैबे जोंनि एगेन्स्ट पार्टि जितु इउपिपिएल पार्टिफ्रा माने वार्कारफोरखौ पाठायनानै गामिनिफ्राय फैनो गोनां माखासे जोंनि बिपिएफनि हान्जानि वार्कारफोरखौहाय बहुद होबथानानै दोनदों होननाय खोनादों आरोखि थेवबो जादों जथेस्थ' दा बेखिनिया सोलिगासिनो दं जाय हक जोंनावथ' जिखि बेबहार खालामा जोंखौ जिखि बांसिन नासया बिपिएफखौ नैबे मोनबा समस्तियाव दा बर्तमान कसुगाव सराइबिल आरो जमदुवार जों एसटि सिटआ मोनथाम बे एसटि सिटआव जोंखौ फेजेननो हानांगौनि माबाया दा बर्तमान खुनु हान्जा गैया आरोखि दिनैनि दिनाव आरो दा मोननैया जेनेरेल मोनसेया अपेन मोनसेया जेनेरेल सिट बेबो बहुद माबा जाबाय आरोखि आपग्रेड जाबाय मोजां जाबाय जों सानदों बे गसाइगाव साब डिभिजनाव जोंनाव बिपिएफ माबाया समिस्तिया मोनबा दङ बे मोनबायावबो जोङो बिपिएफ हिसाबै देरहागोनखौ आसा लादों आरोखि आं जेबो बिदिखौ गोब्राबखौ आं जेबो नुहुराखै खारन सरकार गैयाबाथ' नोङो एमसिएलए जानानै बारा खामानि मावनो हाया खारन बिदि जुदि स्किम मावनांगौबा बे जाबाय गभर्नमेन्टनि अनसुंथाइ नङाबा खुनु खामानिखौ मावनो हाया आं नुदों आंनि समस्तियाव बेबादि एथ' झामेला जानाय नङा खारन जेसेबां हादों आं पार्सनेलि बे खामानिखौ आं मावना होगासिनो दं जेरै लामा गाज्रि जानाय बबेबाफोर दालां गाज्रि जानायखौ आं बेखौ रिपेयारिं खालामना होगासिनो दं आरो आं बिपिएफ सराइबिल हिसाबै आरोखि बिपिएफ हान्जाया खुबै गोख्रों आरो जोंनि बिपिएफ हान्जाया सराइबिलनिफ्राय खुनु दोरोदाखै साफा सानै बे लबिफोर थांदों बाखि जोंनाव दा आंनि समस्यायाव बुंनो थांबा टाउनाव बिजेपि बिराद दंमोन बिजेपिया दिनै लोब लोब आंनाव जयेन जागासिनो दं हयथ' थानाय नंला आरोखि बिजेपिया बे टाउनावहाय आरो बे हाग्रा ओनसोलजोंबो अनेक इउपिपिएल दंमोन अनेक माने जयेन जाखोमागासिनो दं हयथ'दि नैबे इलेक्सननि सिगां बहुद वार्कार फैबावगोन आरो जयेन जाबावगोन आरोखि बेसेबांसो बाव दं 5,000 बाराखौ बुंनानै लाब गैया आं थांनाय बोसोराव 4,500 एबाबाव देरहादोंमोन एबारबो आङो 5,000 एबाबाव देरहागोन बेखौ आं लादों आरोखि